दिनै बे सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिलाफोथारनि बर' कलेजाव फरायनाय फरायसुला फरायसुलिफोरनि जि बानजायनायजों जि मोनसे बर' फरायसा जथुम हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों आरो बेबायदि जोंनि गेजेराव खौसेथि एबा जोंनि माने जयै मोनसे खौसेथि जों थालायनाय बे जानांगोन आरो बेयावल' नङा जेरावबो भारतनि गुबुन गुबुन जायगा बेयाव बेबायदि थाबाय थादों आरो आं आसा खालामदों बेबायदिनो इयुनावबो बे हाबाफारिखौ बिथांमोना खालामबाय थायो बे जि थांखि बेयाव गभर्नमेन्टजों रायलायनाय बायदि बिथांमोना खोथा होनाय बायदि गिबियाव बिथांमोना कलेजखौ खालामनो होनदोंमोन बिनि उनाव हायार सेकेन्डारि आरो हाइ स्कुल खालामनायनि खोथा आरो बिदिनो कलेजनि 10टा कलेजा जासिगोन दा बेयाव हाइ स्कुल आरो हायार सेकेन्डारिया 10 खान आरो हाइ स्कुला 30 खान फैदों बेयाव आउटसाइड बिटिआर आव 2 आरो बिटिसि आव 25 खान बेखौ अलरेडि सिएम बिथाङा बुंबाय दायो बिनि प्रसेसखौ जोङो रायलायबाय थादों आरोबाव साननैसो उनावसो रायलायनानै बियो जागोन दासिम बिनि अलरेडि स्कुलनि टटेल बेन्च आरो स्कुलनि लिस्टआ दङ नाथाय बेयाव माबोरै लाग्रोनाय जागोन फार्स्ट पेज हिसाबै बेखौ बोरै लागोन बेखौ गभर्नमेन्टजों खनसे फिन सावरायबावगोन आरो बिथांमोनाबो हयथ' सिङाव माबा मोनसे आयदा सावरायबाय थादों जानांगौ जोंजों जिरायफिननाय लोगो लोगो जागोन आरो बे खेबसे लानानै बेयावनो जोब्बाय बे नङा बे फार्स्ट पेज हिसाबै बुंदों बिनि उनाव सेकेन्ड पेज बेयाव जाबावगोन आरो बे एमइ स्कुल एलपि स्कुला बे हाइ स्कुल जोबनायनि उनावनो एमइ स्कुल एलपि स्कुला बे जागोन बेन्च आरो स्कुल खाथिनाय मानेथ' गुबै मोनसे टिउटर हिसाबै मोननाया बे टिउटर हिसाबै मोननायखौ जोङो रायलायदों दायो सेल्फ बेस्ड स्कुल हिसाबै जों डिक्लेयार खालामनांगौ बिदों जे गावबा गाव जायगायावनो थाफिननांगौ बे समाव जों बुंदों गभर्नमेन्टखौ दि बबेबा एमइ स्कुलाव 3ल' बबेबा 4ल' दङ आरो बे 3-4 जों बेयाव फोरोंनोथ' हाया बै हिसाबै थालांनायखिनि फोरोंगिरिफोरखौबो जाहाथे होफिननांगौ होनना जों डिमान्ड खालामदों गभर्नमेन्टजों रायलायदों आरो बेनि प्रसेसा सोलिगासिनो दङ जोंनि मानगोनां दिपेन बर' दुलाराय बर' फरायसा आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा बिनि थाखाय इनिसिएटिभ लागासिनो दङ आरो जोंबो बेखौ मावगासिनो दङ बोरैखि जायो बिथांमोनखौ बोरै जों मोनहोफिननो हायो बिनि थाखाय नाजागासिनो ड्रप आउट जानाया गोबां बिथिंथिं जायो दा बेयाव बबेबा जायगायाव हयथ' हाइ स्कुलफ्रा गोजान जायगायाव बा बबेबा जायगायाव सोलोंथाइनि बिदि बिमा बिफायाबो जोंनियाबो मोजां जोथोन लायो आरो बेजों लोगोसे माखासे समाज बेरेखा खामानि मावनाय बैफोरनि थाखाय जोंनिया जायो बेखायनो जोङो दायो बबेबा जायगायाव हाइ स्कुल गैयि जायगा थानो हागौ बेखौ नोजोर होनानै जों फ्राय 200 खान हाइ स्कुल बिदोंमोन बिनि गेजेराव फ्राय दंखाजोबो माखासे बेन्चआ नाथाय 50 खान बिदोंमोन नाथाय 50 खानबो जायाखै 35सो फरायसालि गोदानै हाइ स्कुल गायसननो नागिरदों जाहाथे बै जायोबा बै जायगानि मानसिफोरा फरायसालियाव फैगोन आरो बेजों लोगोसे जोङो गामि गिदिंनानै जोङो एवारनेस हाबाफारि लादों मिशन फर लोगोसे ड्रप आउट जानाया जाबाय जों फरायसाफोरखौ हाइ स्कुलाव मोनबाल' जोथोन लायो एमइ आरो एलपिआव जोंनि गार्जेनफ्रा जोथोन लाया दा बेखायनो खावलायगोन जोङो बेखौ बासायनो एलपिनिफ्रायनो जों मोजां फरायनांगौ नङाबा एलपिआवबो एमइआवबो ओरैनो पास जाबाय हाइ स्कुलाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो जाउनाव मेगामोगिजों मोगा-मोगि जानांनायनि थाखाय बिथांमोना फरायनाया एलपि स्कुलनिफ्रायनो जाहाथे मोजां फरायो एमइआवबो जाहाथे जोथोन लायो बेनि थाखाय जोङो आरोबाव गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लागासिनो बेयो बिटिसिआवथ' अलरेडि दंखायो नाथाय आउटसाइड बिटिसिआव आउटसाइडआव माने जेसेबांखिनि पस्ट खालि दङ बैनि टेट पास जानायफ्रा माबायदि मोनहोनो हायो सिभिल टिचार जिर' टिचार स्कुला फ्राय 75-72 नि गेजेराव माने एजि स्कुल दङ बेयावबो पस्ट क्रिएसन जागोन मोननै फरायो आरो बैफोर पस्टआ जेब्ला क्लियार जाजोबो अब्ला जानाय लोगो बेयाव पास जाखाना थानायफोर बेयाव एप्लाइ खालामनो मोनगोन आरो जुदि थोआबासो बेयाव जों नांबावगौ जायोबासो टेट खुंनाय जागोन आउटसाइड बिटिसिआव बे खोथाखौ जों बर' मिडियामनि थाखाय आलादा खुंनाय जाया बे हिसाबैसो जों आलादा मोनो नामा बेनि थाखायसो जों रायज्लायदों क'क्राझार मक्राफारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्राफारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course-नि सोलोंथाइखौ एचएस पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रिमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन
साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम, लाइब्रेरी फेसिलिटीज, कम्पिउटार लेबोरेटरी, नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी, कम्युनिटी हेल्थ, नार्सिं एंड न्यूट्रिशन लेबोरेटरी, ओबीजी पेडियाट्रिक्स लेबोरेटरी, फील्ड क्लिनिकल साइंस लेबोरेटरी, क्लिनिकल ट्रेनिंग आरो हस्टेलनि थाखाय 4 स्टोरीड आरसीसी रेसिडेंशियल बिल्डिं लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिशना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 इयार्स कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 इयार्स कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो। प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो। जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ। क्वालिफिकेसना जाहैबाय जिएनएमनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ। बिहेखि साइन्स बा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो एएनएमनि थाखायबो हायार सेकेन्डारि पास। एएनएम कर्सआ 2 इयार्स कर्स, जिएनएमआ 3 इयार्स कर्स।